Tapi bे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय मिरुनि लेङाइ आफादगिरि खगेन रामसियारि बिथां, गाहाय नेहाथारि गणेश दैमारि आरो मिरु आफादनि गोबां दैदेनगिरि बिथांमोन, लाइमोन आफादनि मिरुनि जिल्लानि आरो बियाबनि गोबां दैदेनगिरि बिथांमोन, बाहागो लानो हानाय मरिगाव जिल्लानि गुबुन गुबुन गामिनिफ्राय नुजाफैनो हानाय आइ आफा रायजो राजा बिथांमोन। दा बे समाव आङो बयनोबो गोदान बोसोर इंराजि फैगासिनो दङ, दा बिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो बावहरबाय आरो आङो इसोरनि खाथियाव आरज गाबदों जे गोदान बोसोराव नोंथांमोना बयबो आलो गोजोनै संसार जानो हायो, बयनिबो न'खराव मोजां मोनसे थासारि थागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफ्रा मोजाङैनो मोजां जाफुंगोन, आङो बेखौ आरज गाबग्रोबाय। लाइमोन आफादा गाबोननि सानाव आंखौ हांख्रायदोंमोन, नाथाय गाबोननि सानाव गोबां दिन समनि सिगाङावनो माखासे हाबाफारि लाखानायलाय आङो दिनै फैदों। आङो निमाहा बिदों जे आफादा हास्थायनाय बायदियै समखौ आङो होनो हायाखै, बिनि थाखायनो आङो गिबियाव निमाहा बिग्रोबाय। दा दिनै आङो गोबां हाबाफारिनि गेजेरजोंब्लाबो दान्दिसे नुजाफैदों। बेवहाय मोननै खोथानि थाखाय, मोनसेया जाबाय लाइमोन आफादा दुलाराय आसाम नाङैनो एबा आसामनि बाहेरावबो बे धोरोम फोसावनाय आरो हारिखौ सांग्रांथि लाबोनाय जि हाबाफारि लादों, बेखौ आङो अराय सम बेखौ मावलांबाय थाजानो लुबैदों, हारिनि इयुनखौ नोजोर होनानै। गुबुन मोनसेया जाबाय मरिगाव जिल्लायाव बेखौ लानायखाय आङो दिनै फैदों, मानो होनोबा मरिगाव जिल्लानि रायजो राजानि फारसे आंहा गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनाय मोनसे दङ। दिनैनि खोथा नङा, फरायसा आफादाव थानाय समाव मरिगावआव खनले खनले फैदोंमोन, थेवबो गोबां खामानि मावनो गोसो दङमोन बै समाव मरिगावआव।